लोगो लेंहरनांगौ जायो दिनै रितरिबाया मेथाइ रोजाबफैदों दा बेवहायबो बुङो जोंनिया मालायखौलाय मानो लेंहरनांगौ होननानै नाथाय जोङो बयबो लुबैयो गोदानखौ दा गोदानखौ लुबैनायखाय जोङो रितरिबाखौ लेंहरदों दा बिथांनि मेथाइ रोजाबनायखौ खोनासंनानै जों मोजां मोनाखै होनबा निश्चय मोजां मोनदों दा जियानो जा आं गोबां सम लानो लुबैयाखै जोंहा आनाया ब्रह्म बिथाङाबो दङ बिग्राय ब्रह्म आदामनि जेरै अहानाय मोनबाय निश्चय जोंनि दायलग होनायखौबो अहानाय मोनखादों ओंखायनो आं दोंसे मेथाइ रोजाबनोसो नागिरदों खावलायबाय थानायखाय आं स्टेजाव गाखोबाय नोंथांमोनाव निमाहा बिबाय बड'लेण्ड सासे दावहारु जाय बिथांमोना हाग्रा बंग्रा गिदिंनानै बड'लेण्डनि थाखाय दावहा नांदोंमोन बिथांनि मोजां मोननाय अनजालिया लाइजाम लिरनानै जुलिनि रादाय बिहरदोंमोन दा बिनि फिननायावनो सुजुनाय दोंसे मेथाइ
Thank you.